सनानि बिटिआर बानायनायनि जोंनि सिमांमोन मोनसे खोथाखौ अराय बुंबोबाय थादोंमोन जे जोंनि बे हालामाव मोनसे समाजखान्थि सोलायनाय नांगौ। दिनै चिरां बायदि डिस्ट्रिक्ट मोनसेया जायनोखि चिरां होनबानो मानसिफोरनि खोमोना थिया जाजोबोमोन। बाक्सा बायदि जायगाखौ मानसिफ्रा खोनाबानो गियो। आरो नैबे डिसेम्बर मासाव 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 रां खरि होनो थांगासिनो दङ। बिपिएफआ बे बाराव इउपिपिएलखौ सापर्ट खालामगोन। दासान्दि जोंनि पिक मिशना थांनाय गोलाव समहालागै जिहेतु जों बुंबाय थादों ट्रेनिंनि खामानि सोलिगासिनो दङ आरो जोङो ट्रेनिंनि खामानिया अलमस्ट नैबे 17 नभेम्बराव कमप्लिट जागोन। जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो आइटि पार्कआव बेखौ लानाय जादों। दिनैनिफ्राय स्टार्ट आरो फैगौ नभेम्बर मासनि लास्टिंहालागै जि जोंनि पिक मिशननि जायफोर सुबुङा ट्रेनिं लानानै बेनिफिसियारि जानो हादों बिथांमोना बे सुबिदाखौ मोनजेनसिगोन। आरो बेजोंहाय जों जेरै रोखोमनि बुंलांदोंमोन जे सानसेयाव 1 लाख किल' अमा बेदर बहननायनि जि जोंनि थांखिमोन बेयो फैगौ 1 बोसोरनि गेजेराव खमैबो 25,000 किल' सानसेयाव पिक मिशननि दारै अमा प्रडाक्सन जागोन बे खिन्थु रोखा जादों आरो अलरेडि बे खामानि सोलिगासिनो दं। आं बुंबायनो जे जोंनि जे माने अमा फिसा बानायनाय जायफोर जों बे खामानिखौ होदोंमोन जोंनि बड'लेण्ड हालामनिनो गासैबो जायफ्रा गोदोनिफ्रायनो अमाजों जिउ खांबोनाय बा अमाखौ गावनि मोनसे बिजनेस रोखोमनि जायफोर बानायना लादोंमोन बिथांमोननो जों बे सुबिदाखौ होदोंमोन आरो बिथांमोननि दिनैनि पजिशना अमाखौ नैबे नभेम्बर मासाव राननो हानाय परिस्थितिया फैबाय आरोखि। मोनसे खोथाखौ अराय बुंबोबाय थादोंमोन जे जोंनि बे हालामाव मोनसे समाजखान्थि सोलायनाय नांगौ आरो बे समाजखान्थि सोलायनायखौ दिनै जोङो 100आव 100 बाहागो नङाबाबो खमैयाव जों 80 बाहागोसिम दिनै बेखौ साखोन सिखोन खालामनानै जों लाबोनो हादों। नोंसोरो नैबे खोथाखौ हमदांनो हागोन जे थांनाय समफ्राव मानसिफ्रा माबायदि थासारियाव थायोमोन आरो दिनैनि थासारिया माबायदि। दिनै स्पेसियेलि इडुकेसननि खेथ्रआव दिनै चिरां बायदि डिस्ट्रिक्ट मोनसेया जायनोखि चिरां होनबानो मानसिफोरनि खोमोना थिया जाजोबोमोन, गियोमोन। बेफोर ओनसोलाव थांनो खोनासंनोनो गियोमोन। दिनै बेफोर खोथाखौ चिराङा दिनै आसामनि बिथोराव नाम्बार 1 डिस्ट्रिक्ट हिसाबै इडुकेसन सेक्टराव फैनाया बेथ' फिसा बाथ्रा जानो हाया। बाक्सा बायदि जायगाखौ मानसिफ्रा खोनाबानो गियो खिन्थु दिनै दाख्लैनि जि रिजाल्ट बाक्सायाव दिनै जोङो 2nd पजिशनाव मोननो हादों आरो बेवहाय गोबां APS आरो UPSC एग्जामफोरखौ दिनै गोरलैयैनो पास खालामनो हानाय सुबुङा गोबां फैबाय। बिनि बायदिबो जोंनि जि बे हालामाव जि डेभेलपमेन्टनि एक्टिभिटि मोनसेबो गामिफ्राव गोदो मेल मिटिं जाग्रा लेट्रिन बा बाथौसालि थानसालि बायदिसिना माने जेंनाजों माने जाब्र' जानानै थाजानाय मोनसे जोंनि बे हालामाव दङमोन। खिन्थु दिनै जोङो आलारि सोरांनि नामजों दिनै जोङो 2 लाख खरि बाथौ मन्दिराव रां होदों। मोनसे समस्थियावनो दिनै 20टा 14टा बेबायदि जों होनो हादों आरो बिनि बादिबो आइजो माहारिखौ जौगाखांहोनो थाखाय दिनै 25,000 रां खरि फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै जोङो दिनै 4,000निबो बारा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो थांनाय बोसोराव होदों आरो नैबे डिसेम्बर मासाव 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 रां खरि होनो थांगासिनो दङ। लेखा फोरोंनायनि खोथाखौ बयबो मिथिखादों। सुपार 50 मिशन लन्च जानानै दं इडुकेसनाव आरो बिदिनो लाइभलिहुड मिशन सोलिनानै दङ। अनसुंथाइ बिथांखि दङ जाय बिथांखिजोंनो गरिब जोंनि फिथा बेफारिफ्रा जोंनि ना बेफारिफ्रा बिसोरनि थाखाय जोङो साइकेलनिफ्राय आदि करि 5,000 खरि रां अनसुंथाइ माने समाजखान्थिखौ दिनै गमामायैनो सुस्रांनायनि हाबाफारिखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा रोहो हरसेयाव सानसेयाव 24 घन्टानि गेजेराव बिथाङा 20 घन्टा खामानि मावनानै बे समस्या माखासेखौ सुफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बेनि बादैबो गावजों गाव अनलायनाय मोनसे समाजजों बुजिलायनाय धोरोमा धोरोमजों बुजिलायनाय बिथिंबो जोबोद आवगायगासिनो दङ। मुथते जों बुंदों फैगौ 2 बोसोर 3 बोसोरनि गेजेराव जि सनानि बिटिआर बानायनायनि जोंनि सिमांमोन बे गमामायैनो जानो थांगासिनो दं आरो। नाथाय हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय बिपिएफ सरकारा बिनि सायाव माने जेबो रोखोमनि डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै होननाय माखासे बाथ्राफोर। हाग्रामा महिलारिनि डेभेलपमेन्टनि भाषाया बबेबा खनायाव दलां मोनसे बानायनानै होनायखौ बिथाङा डेभेलप होननानै बुंदों आरो जोङो बिथाङा जेसेबां बुरजा खामानि मावदों थांनाय 2 बोसोराव बिनिफ्राय जों डाबल खामानि मावदों
आङो एग्जाम्पल हिसाबै मुसलपुर MCLA हिसाबै बुंदों मुसलपुरनि साराव फाले बिथाङा बायला जिला गंसेल' न' खोथानि बुंनो हागोन बे जाहैबाय डिस्ट्रिक्ट सेन्टार बायला जिला गंसे डिस्ट्रिक्ट सेन्टार बानायना दोन्दोंमोन जेरावनोखि बोरमा मोसौआ थाग्रामोन दिनैनि दिनाव दिनैनि डिस्ट्रिक्ट सेन्टारखौ नाय आरो दिनैनि दिनाव कालचारेल कमप्लेक्सखौ नाय दिनैनि दिनाव मुसलपुर टु जाला थांनाय लामाखौ नाय मुसलपुर टु बागानपारा थांग्रा लामाखौ नाय दिनैनि दिनाव मुसलपुर समस्तियाव 60थानिबो बारा लामा गुडविल मिशनजों जों मावदों दिनैनि दिनाव मुसलपुराव बेबायदि मोनसे गामि गैया जेरावनोखि जोंनि आइ आबौमोनहा आंनि आदामोना मिथिं जाग्रा न' गैयि बेबायदि गामि दिनैनि दिनाव खिन्थु गैया दा बेबायदिया आंनि समस्तियावल' नङा गासैबो बिटिआरनि जि समस्तिफोर दङ रौतानिफ्राय लानानै पर्बत जरासिम बेफोरबायदि खामानिया जागासिनो दङ बा जानो थांगासिनो दङ मुथुते हाग्रामा महिलारिया सासे एखेबारे मिसा खोथा बुंग्रा सासे जौ लोंख्रुबनानै थाग्रा सासे सुबुंसो आइफोर आदामोन आंनि आबौमोन बिनानावमोन बियो आसलते मानसिनि महराव मानसि नङा बियो माने जुनाद रोखोमनि सासे सुबुंसो बेनिखायनो जोंनो मानसि नांगौ मानसिखौ अनग्रा जोंनो मानसि नांगौ बे आरो प्रमद बर'सो जानो हायो बे हाग्रामा महिलारि जानो हाया बे मानसिया आसलते हिन्जाव मोखां एबा हिन्जाव साइसनि मानसि आरो एकदम माने फ्रास्ट्रेटेड पार्सन मा टाइपनि मानसि बे बिटिआराव जन्म जादों जों बुजिनो हालिया खिन्थु खोथाया जाहैबाय दिनैनि समाजाव दिनैनि जि माने टेन्डार सिस्टेम बे कन्ट्रेक्टर एस'सिएसननि प्रेसिडेन्ट ना सेक्रेटारि होननानै लायो आसलते बे मिथिनांगौ जे दिनैनि टेन्डार सिस्टेमफ्रा 20 लाखनि बाराबानो बिटिआराव बा बिटिसिआव अनलाइन सिस्टेम बेवहाय सोरबा बिलासि भारा नङा बेयाव बम्बेनि सोरबा थिखादाराबो खामानि मोननो हायो जाख्ल'नाय गैयि सरखार बानायनो थाखायनो जोङो 20 लाखनि बारा जिखिनि एमाउन्ट जायो बेखौनो लगालग जों अनलाइन टेन्डार खालामो बेवहाय सोरबा 100 नङा सोरबाया 500टाबो टेन्डार मोननो हायो बेवहाय सोरबा बर' नङा सोरबा हारसा सोरबा बाङालि बेयाव गासिबो मोननो हायो मोनसे खोथायासो बाथ्राया ओरैबायदि दुखुनांथाव जादों बिसोरनि माने रायलायनाय फावफ्रा खोथायाव खोथा NDFBनि जोंनि बिदा फंबायखौ बिथांमोना बोना लाबोयो खोथायाव खोथा एबसुनि जोंनि सेंग्राफोरखौ बिदा फंबायखौ बिथांमोना बोनानै लाबोयो एबसुआ थिखा मावनो थाखाय जन्म जायाखै NDFBआ गावनि न'खौ गावनि बिमा बिफा गावनि हिन्जावखौ गारनानै बोसोर बोसोर हाग्रायाव थाइनै थाखा थिखा मावनो थाखाय NDFBआ जन्म जायाखै बेबायदि ओरैबायदि गाज्रि मेन्टेलिटिनि गथ' बेफोरबायदि गथ'फ्रा जे माने बिसोरखौहाय माने थिखानि थाखायसो बिटिआर सुक्ति जादों होननानै बिथांमोना बुंनो नागिरो आरो बेराफारसेयै आं बिथांखौ बुंनो लुगैयो कन्ट्रेक्टर मानसिफ्रा राजनितिकनि खोथा बाथ्राखौ एफाराब रायलायनो नाङा नोङो सिमेन्ट लहा रड बेफोरबायदिनि बारायनाय खमायनायखौ खबर लानांगौ बेवहाय नोंखौ समायो नोङो बृहत्तर गावनि सेल्फिशनेस गावनि उदैनि थाखाय नों थिखा मावग्रा सासे सुबुङा नोङो बिटिआरनि हालामनि रायजो राजा राजखान्थि खालामग्रा मानसिफोरनि मुंखौ लानो समाया बेनिखायनो बिथांखौ खावलायो फैगौ दिनाव राजखान्थिनि खोथा बुङा बारा सिमेन्ट लहा रडनि हिसाबखौ मोजाङै लानानै खामानि मावनानै गावनि न'खर फोथांनायाव सेल्फिशनेसखौ लाफानानै गावनि हिन्जावखौ बम्बे दिल्ली गवा बेरायहैनो आं थांनाय समाव जिहेतु दिनैनिफ्राय 4 दान आगोलावनो बुंबोबाय थाखादों जे BPFआ बे बाराव UPPLखौ सापर्ट खालामगोन फैगौ लकसभा इलेक्सनाव दा आं बे नैबेखौसो बुंसै जे हाग्रामानि लकसभानि जि हाबानि पेन्डेल बिनि हौवा गोदाना UPPL दोलोनि आरो बे जोंनि बर' जाथिनि थाखाय आरो बिटिआरनि रायजोनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा जे फैगौ दिनाव BPFआ जोंनि UPPL दोलोखौ सापर्ट खालामगोन आरोखि बेखौथ' बियो बुंनो थाङोबा बेखौ बियो गावनि बेफार बायदि मोनसे लायो खारन गावनि जि वार्कारफोर दङ जा दैदेनगिरिफोर दङ बिसोरनि गोसोखौ बायजानो गिनानै बिथाङा सैथोखौ बुङाखै खिन्थु जिहेतु सैथोआ साननै उनावनो फैखानांगौखाय आरो जों UPPL दोलोआ जिहेतु हाग्रामा गैयाबाबो जोङो माने हारसिङैनो दिनैनि दिनाव खमैयाव माने 9 लाख भट लानो हानाय जोंनाव केपासिटि दङ गतिके बिथांनि खोथा बाथ्राजों जोंहा जोबोद बुंनांगौ गैया खिन्थु जिहेतु
भारतनि प्रधान मन्त्रि बिथांखौ आरो फिन खेबसेबाव प्रधान मन्त्रि खालामनांगौनि सार्थआव बयबो दलखौनो ज' जानायनि जिहेतु मोनसे थासारि फैदों ओंखायनो बिपिएफआबो इउपिपिएलजों ज' जानानै जोंनि इउपिपिएलखौनो बेबाराव भट होनानै देरहाहोनायनि थांखिखौ बयबो मावगासिनो बेखौ बे खामानिखौ बयबो मावगासिनो दं आरोखि